बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों दरनै हादोरनि गेजेराव सोमजिदों दावहा नंगौ भारत आरो बांलादेशनि गेजेराव सोमजिदों दावहा बे दावहाया दरनै हादोरनि नोगोरारिफोरनि गेजेराव सोमजिदों सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला मालदायाव थानाय भारत बांलादेशनि सीमायाव सोमजिदों मोनसे दाङाबाजि जाथाय जेराव भारत आरो बांलादेशनि नोगोरारिफोरनि गेजेराव सोमजियो गिख्रंथाव दाङाबाजि बे जाथायखौ सामलायनो दरनैबो हादोरनि रैखाथि हानजाया नारा-नाथा नाजानायखौ नुनो मोन्दों जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला बांलादेशनि थागिबिफोरा सीमा बारनानै भारतसिम फैनो नाजादोंमोन बेखौ लानानैनो दरनै हादोरनि नोगोरारिफोरनि गेजेराव सोमजियो बे दाङाबाजिया नंगौ बे दाङाबाजिया सीमाखौ लानानै सोमजिनाय नङा बियो नोगोरारिफोरनि गेजेराव सोमजिनाय मोनसे दाङाबाजि मख'नो गोनांदि बांलादेशनि माखासे दुथांफोरा सीमा साखाथियाव मावनाय भारतारिफोरनि आबादखौ लांनो नाजादोंमोन माखासे साननिफ्रायनो बांलादेशनि थागिबिफोरा आबादफोरखौ सीमा बारनानै लांफैनो नाजागासिनो दंमोन बेखौ नुनानै भारतनि रैखाथि हानजाया होबथानो नाजादोंमोन बे समावनो रैखाथि हानजानि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबदोंमोन माखासे बांलादेशीफोरा बेनिखायनो सीमा खाथियाव थानाय भारतनि नोगोरारिफोराबो रैखाथि हानजाखौ हेफाजाब होनो लोब लोब ओंखारनानै बांलादेशीफोरखौ गाग्लोबफिनदों होननानै सुलुङा फोरमायदों बे जाथायनि नुथायफोरखौ नोंथांमोनहा नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन